Hai guys, खुलुमबाय आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाबोदों जों दा फिल्म शुटिं खालामनो थांदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना नायलांदो आरो लाइक आरो शेयार खालामनानै हो नै जों दा थांहांबाय शुटिंआव नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअखौ टें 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 मोसानायनि सोमखोर गामि समायना सोमखोर गामि रमायना आंनि आत्ता जायो आं बिनि फिसौजो जायो जोंहा सानैबो बोराय बुरि खबर लांनो नागिरदों हिनजाव जागोनलाय इदि न मिथिया आंखौ होनहरदों बिबाजैनि पादला नांगौ ओंखार माबार होनहरदों आंखौ नोंखौ बिबाजैनि खोमा ना ओमफ्राय दा इसानि जोङो माबालानि न' मोनफैसिगोन ओमफ्राय जायखिजाया इसानि साइडआव ओरैनो थानानै जों फैफिनगोन ओरैनो बखि एसे तिना रखम जाहैबाय थायो जोङो ओमफ्राय उनाव दा ओमफ्राय सानसेला जोंनाव मानो खिथिना फैनो गाइस ओमफ्राय माबा सारि साखाब दंलाय एक्ट्रिसनि मोखांखौ दिन्थिया लागै सारि साखायाव दङ बिदिनो सारि साखायानो एक्ट्रिस मिथिया ओमफ्राय उनाव जोङो बिदा बाजै खानैबो फैदो आरो थाबाय ओमफ्राय उनाव बगाखौबो नुबाय ओमफ्राय जायखिजाया एक्टर एक्ट्रिसफोर फैबाय ओंखाम जादो लोंदो ओमफ्राय उनाव जों दा बगाखौबो खोथिबाय नाय ओमफ्राय थावखौ नुबाय दंनिया इयो लांखि बोरैबा गस्ला सुस्ला गानाखै मावजि रखम जाना दङ ओमफ्राय उनाव ओइनो मावजिफोरा ओंखाम जादो ओमफ्राय उनाव ओइ बिजाबबो खोथिनो जोङो एक्ट्रिसखौ नायनो नागिरदों जोङो एक्ट्रिसखौ एलाय इसोर जाखांबायानो खोमा जाखांबाय नामा ओंखाम जादों एक्ट्रिसआ एक्ट्रिसखौ दासो नुफैबाय आङो दिनैसो नुबाय मा सोंगोन आंनियाव मा नाम सोंबानो जाबाय दे ओजा मोखांथिसो फ्रन्टआवसो लागोन दे फ्रन्टआवसो लागोनलै दे जाबाय दे सेफिजोंसो लागोन फ्रन्टआव नाङा दे इजोंनो मोजां नुदों नोंखौ बेसेबा साफा नुदों नाङालै बेसेबा एक्टर रखम खादा एक्टरानो खाना दे नोंथाङा मानि रल मोनदों खोन्थाबानो जाबाय दे आङो डिरेक्टरनि रल मोनदों थगायलायदों ओमफ्राय दे आरो सों डिरेक्टरनि रल शुटिंआ शुटिंआ माबालैयो बरपेटा डिस्ट्रिक्टनि आन्दाराव थानाय गोर गामि आरोना ओमफ्राय दे आरो सोंबाव आरो बेनिफ्राय दा ओंखाम जाखांबाय जाबाय जानाया मिरामिस ओमफ्राय खिखांबायना खियाखै दुरबल खिखांबायना खियाखै खिनो ओंखाराखै मिरामिस ना मिरामिसआ बारा खिनो ओंखारालै होमबा नाबो होदिया फिल्म नांगौ सोङा प्रडिउसारा दुरबल नंगौ नामा इयाव गैला हबियाव सां माबायदि नुदों मा एक्सन एम्बु बालेब गारियाव थानायबो ना sama गारिखौ बायना होब्ला आंबो Mini apa jagoan na? Mini apa jagoan? Ayo, kita hantaran sih
Naliga ke sini. Jangan bitanga. Đây, ăn nè. Cái cô malik le. Bitanga ya dah phone. Sudah. Kamu kan tunjuk nanti kan. Oke nih. Đây con xe tin đi. Đây जों दा लकेसन मोनफैबाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय जों दा जों जेराव शुट खालामगोन बेवहाय जों मोनफैबाय बेनिफ्राय दा नोंथांमोना नायलांदोबानो जाबाय जों जोंनिनो खाथिनि मोनसे मन्दिराव जोङो शुट खालामनो फैदों नोंथांमोना नायलांदोबानो जाबाय जोंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना मा होनो नै जों दा मोनफैबाय मोननानै ओमफ्राय नै आरो जोंनि एक्टरा जागोन नैनो ओमफ्राय आरो नै एक्ट्रिस दं बेवहाय एक्ट्रिस जायखिजाया जों दा थांबाय दं मोनहैसिगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय बेयो जोंनि शिव मन्दिर दा सुदा इयाव इसे दङ जों दा इयाव लानो फैदो दसे नैबे जोंनि शिव मन्दिर इयाव दङ दसे नै गाइस नै जों इयाव खुलुमनो नागिरदों ना फार्स्ट टाइम खुलुमनो नागिरदों जाहाथे प्रसना जोङो जौगालांबाय आरोना गासिबो नायनानै दा Iya apa sama dosanya? Sindur kenapa nih? Bang bo, ambo kulum kanan kan? Kip nanti bah. Mana nih? 볼테가시 언제 나가는 거 볼테가시 니는 말아 존니아를 데이마가 손나 건통 보자 horna Ding apa harus ya? Indah. Sanksi was semua. sini gauni no Ini lah. Dikip nih selap deh. minggu ini masih Oh. Masa di rumah lo? Film gitu dong, gitu parah. ya Film gitu dong, kau kerja sih. ang masih perlu Masih rumah aku saya, yang tahu jangan. Tania be kiniau sebai sudah dah belek lokesional tang lain sih. Belek lokesional. Kari kelap kak. Tuan sinil tuan kita. Ah. Tuan sinil tuan bigal. Teram, tribunnya, tunggu. Mondir mama benar cerah. Berlatih. Mana nak? Ada satu pun bosan. Pecah ini lo bodoh. Tahu kai bay? Isi kita gerni alih nala kerana. Nhà tôi về thanh thì rất là bài á đúng không mình bỏ sinh Sir mình lấy về lại. sao thế nó Iya. Sasia tidak smelling nani. Wah, sudah जोंना जोबथ'बाय इखिनियाव आरो ससे बेलेग लकेसनाव दङ ना माबायदि मोनदों ओमफ्राय मोजां मोनदों बिदा जानो मोननानै माबा बिदि गुमै जानो होननानै एसे गोथां Terus makai ikan nih. Mansipnya ikan nanti mau menurut dan nur kayak ini. iya mani pan Bos. Bunda roll. aku berendok saya iya moजां moनदों Mana tulis? गारि जोबा गारलाइन udah nggak apa-apa
Dah kemudian saya foto di kantor herse. Korea-se. Director mana mah level nama. Betul, nang foto di kantor. Itu servis lah berarti lah kayak. Reels. Review lain akan apa nih? Welcome back to our channel. 네, 비상하 중에 기치회동 오늘 샤시아를 네, 쿨룸나 회배 야 ini Rizky om nalanganda oh naik kameramen asing tahu langasnya hai jengnya wah Hayan direktur Hayan Hai. hai jengnya wah hai kok hai oh kameramen ini jengnya rahasia जोंना अन्थाइसो खुबै नागिरनाया अन्थाइयानो गैया नै बिथांनिया Ontayan dia. जोंना एबार गुन्दा हिन्जाव होगोन खोनाय नाला नुनायावबो एसे थारमाने मालि आंखौ सिनायखायो नोंथांमोना जागोन आं मेन दाखु आं केलाबो फेमास सोरनोबा आं खिन्थु साबसक्राइबफोरखौ दौगोन मोजां बुस्थु दं गोसा फ्लेगबा आं kameramen हाय बोलो cameraman नै बिथाङा फुजारि जादों गाबोन एमएलए जागोन बिथाङानो सोरनि मबाइल गाबोन एमएलए जागोन आं जाय बेसादखौ बिनानै मोना नै खुसा साबायगासिनो Kose boleh. Boya, retake. Retake जाबाय नै Sampai na? Ready, rolling. Action. Vlogger boy मा पज दियो हे vlogger boy मा पज दियो Hati mungkin sih mau kok. Sabri tuh sudah dah dikelit nawa ini. Jadi Action. Partham bibani gizro. Masih sih. Be beri jatuh na. biar ranne sudah dah nawa ini. Asing babe, ekle udah di. Apa nih sih apa? Udah boleh. Karbari Amar bari. oh Antu kira. Dikya kubzanan kan berari ya. oh ini coba ada kameramen umfrang mana punya नै दा बाइक ज' थांनाय थारमाने चेनेलाव ना ओइ बिथाङा केमेरा हमथ'दा आं खामानि मोनसे दङ